खुलुमबाय, आं दिनै गोदान रादाब लानानै फैलायबाय नोंथांमोननि थाखाय। बर'नि आगोमा गोजामसिन दावबायथिं फावथाय सोरां मन्जु थियेटारआ दिनै 50 बोसोराव आगान सुरबाय। बर'नि जारिमिना सोरां मन्जु थियेटारआ सनिनि हांखोजों लिरजानाय थागोन। बे गोलाव बोसोराव बर' हारिमु राव थुनलाइ सिबिबोनाय सोरां मन्जु थियेटारनि बिगोमा मुस्रि चन्द्र कान्त मोसाहारिनि आखायाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि परशुराम फुथुला गामियाव फावथाय दिन्थिनाय जौसाङाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मुस्रि बिस्वजित दैमारि बिथाङा 5 लाख रांनि चेक गथायदों। बिथांनि बे गोबाव सम दुखु-दाहा सैनांनानै हारिमु सिबिबोनायखौ जोंनि थाखा फैसा जों सुख'नो हानाय नङा। अब्लाबो जों बयबो मोजोमसेयैनो अननायखौ मोनोब्ला बेबादि थियेटार हान्जाफोरा जौगालांनायाव आरो हारिमु सिबिनायाव हेफाजाब जागोन। आं बयखौबो हारिमु सिबियारि बर' थियेटार हान्जाफोरखौ अनसायो आरो थुलुंगा होनो थाखाय बिथां दैमारिया खावलायदों। मिरु एबसुआ दिनै एबसुनि गायसनगिरि आफादगिरि रुंसारि बानेस्वर बसुमतारीनि 80थि जोनोम सान महरै फालिदों। बिथांखौ एबसुआ मुगानि आगदारि बिमुंजों गाबज्रियो। थामथि खौराङाव दं। नोंथांनिफ्राय सरकारि मावख'आरि बिफानआ सोरबाफोर घुस बिदों नामा? जुदि बिदोंब्ला गाहायनि जानबुं नम्बराव फोरमायहरनो हागोन। आसाम पुलिस बिफाननो स्रोदैनो खौरां हरखुमानो हागोन। बेफोर नाम्बारफोरा जाबाय 6026911243 आरो नैथि नाम्बाराव दं 180034533767 03612462295। ब्रैथि नाम्बाराव दं 9435024100। बेफोर गासै नाम्बारफोराव नोंथांमोना फोरमायहरनो हागोन। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ मोजां मोनब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव, चेनेलाव गोदानब्ला।